दिनै जोङो दङ गसाइगाव बिएड कलेजनि आंनि प्रिन्सिपालनि चेम्बाराव दा गिबि खेबनि थाखाय बे आब'आ आंनि चेम्बाराव फैदों आंनि कलेजाव फैदों आरो लोगोसे डक्टर लाइस्रि महिलारि बिथाङा फैफादों आंनि बे अफिसाव हाबनानै माबायदि मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों आं गिबि दिनै बेवहाय हाबफैदों डक्टर अजितनि बे बिएड कलेजनि प्रिन्सिपाल चेम्बाराव जोबोद मोजां मोनदों सोरगिदिं माने गेदेमा सुबुंफोरनि सावगारि दङ आलायनानै मोनसे बिराद माबा मोनसे एट्राक्सन दं आरो रुमा दा बेफोरबायदि रुमाव हाबनो मोननानै आं दिनै गावखौनो गाव बिराद गोजोननाय मोनदों जियानो जायाथोंसै जे बे रुमाव आरोबाव नेक्स्ट टाइम मालाबाफोर जुदि हाबफैनायनि खाबु मोनब्लावब्ला आं जुदि थारैनो आं फैगोनखौ आं मिजिंथिदों आंनि सिनायथिया जाहैबाय आं प्रफेसर इन्दिरा बर' आथिखालाव आङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थाथ'नाय रेजिस्टार आरो लोगोसेनो आङो राव आयदानि दिन हिसाबै खामानि मावगासिनो दङ आङो ओरैनो बर' बिफाननि प्रफेसर आथिखालाव रेजिस्टार इनचार्ज हिसाबै खामानि मावगासिनो दङ आरो आङो आंनि सिनायथिखौ आङो सासे माने लिरगिरि हिसाबैनो आङो बुंनांगोन आं जाखिनि हायो लिरो सासे मेथाइ लिरगिरि अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीनि सासे मेथाइ लिरगिरि आङो आरो बायदिसिना थुनलाइ सोरजिनायाव आं आखाइ होगासिनो दङ जों बयबो मिथिगौ डक्टर इन्दिरा बर' आब'आ सासे मोजां एडमिनिस्ट्रेटर सासे मोजां फोरोंगिरि सासे थुनलाइगिरि मेथाइ लिरगिरि मोनफ्रोमबो बिथिङाव आखा फाखा जों बयबो बेखौ मिथिगौ दा आब'निफ्राय बेखौ जोङो मिथिनो लुबैगोन बबे समाव थुनलाइ सोरजिनाय हाबायाव माबायदि सम होयो आरो बोरै सम होनो हायो जोबोद मोजां मोनसे सोंथि आङो थुनलाइ सोरजिनाय होनोब्लाथ' आं एसे उन्दैनिफ्रायनो लिरनायखौ आं आखायाव लाबोदों आंहा गोसोआव थानाय मथेब्ला आङो क्लास 7 ना मायावनो जोंनियावहाय हाग्रा सप्ता खुङोना जुलाइ 1निफ्राय 7 खालारनि गेजेरावहाय हाग्रा सप्ता दा बेवहाय आङो 6 ना 7 आं क्लासखौ एक्जाक्ट गोसोआव गैला बेवहाय रनसाय लिरनाय बादायलायनाय मोनसे हाबाफारि खुंदोंमोन दा बेवहाय आङो ओरैबायदि लिरनो लुबैबाय माने आंबो बाहागो लागोन बे समावहाय जोंनि आफाया जोंनि बे आं फरायबाय थानाय हाइ स्कुलावनो फोरोंगिरि मावोमोन दा आफानियाव सोंबाय आंबो बेखौ लिरनो लुबैदों होनबाय हाबाब मालाय मोजां लिरग्रा दङ नोंलाय बेवहाय मा हाहैनो होननानै बुंदोंमोन आफाया खिन्थु आरो आंनि इन्टारेस्टखौ नुनानै बियो दे नों हायोबा लिर जाबाय ओमफ्राय आङो बिदिनो कम्पिटिसनाव बाहागो लाबाय आरो आं बान्थाखौ मोनाखिसै अब्लाबो आं जे बाहागो लानो हादों आं बेयाव जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे अबस्थानिफ्राय आंनि लिरनाया थाबथायाखै आङो माबा माबि लिरो आरो गारो बे समावहाय आं प्रिजार्भेसनखौ रोङामोन बुथुमनांगौखौ आं मिथियामोन लिरो आरो दोनो बबाव थायो बेखौ आं मिथिला बिनिफ्राय आङो लासै आफाया खोब कागज कलमजों थायोमोन बेखौ आङो नोजोर होदों दा बे आफानि इनफ्लुयेन्स आंनाव फैखो नामा बिनिफ्राय आङो क्लास 9 सोनिफ्राय आङो एसे रेबगनखौ बांसिनै लानो हमदों आरो बिनि उनाव आङो क्लास 10 मेट्रिक आनजाद होखांनायनि उनावहाय दानिया आङो माने एसे ओरैनो थानो बायोलाय मानसिया दा थानो बायो नालाय मेट्रिक होखांनानै एसे फ्रि टाइम मोनबाय मा खालामनानै थानो बे समावहाय अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीनि बर' आफादा आंनि बिराद फेभारेट आरो बिराद आंगो आं रेडिअखौ बिराद मोजां मोनो खोनासंबाय थायो बिनिफ्राय माबा मोनसे इन्टारेस्टआ एखेबारे आंखौ बोलांबाय थायो आरो रेडिअ दा आङो सानबाय बे समावनो जोंनि आनै सुनिति बसुमतारी बिथाङाबो अल इन्डिया रेडिअनि मेथाइ खनगिरि जाहैबाय रेडिअ खोनासङोब्लाथाय सुनिति बसुमतारीनि गाराङाव नै बर' मेथाइ खोनासंनो मोनसिगोन बेबायदि होननायफोरखौ आंहा मोनसे एट्राक्सन फैयो आरो आंनि मुङा माब्रैहाय बेबायदि मख'जागोन बेबायदि मोनसे साननाय फैयो आरो बेनिफ्राय आङो खोनाबाय थाबाय अल इन्डिया रेडिअआवहाय मेथाइ नांगौ गोदान बर' मेथाइ नांगौ मेथाइ लिरनानै हरनांगौ दों 25 मेथाइ लिरनानै हरनांगौ ओरैबायदि एड्रेसा दाना आं बेखौ लिरनानै दोनबाय एड्रेसखौ बेनिफ्राय आङो दों 25 मेथाइ लिरनांगौ खिन्थु आङो लिरबाय 30-35सो मेथाइ लिरखाबाय आरो बे समावनो अब्लाबो आङो दों 25ल' हरनांगौ नालाय अल इन्डिया रेडिअआवहाय आङो दों 25खौ हरबाय बिनिफ्राय हरनानै आं बे समाव रावनोबो खिन्थायाखै आरो सिरि मावखुमादों आरो आं बे खामानिखौ बिनिफ्राय आङो मेट्रिक पास जाबाय कलेजाव एडमिसन लाबाय दा कलेजाव एडमिसन लानाय समावहाय आङो जोंनि आयंनि फिसाजो बेहा न' दङमोन बिजनि टाउनाव
आं बिजनि कलेजाव एडमिसन लादोंमोन दा बेवहाय आङो फार्स्ट इयाराव एडमिसन लानानै क्लास खालामबा सानसेखालि आंनि नामखौ मख'नाय खोनाबाय जाहैबाय आरो बे आब'आ रेडि खोनासङो आरो दानिया आंनावहाय माने मेथाइखौ खोनानाय लोगो लोगो बा आंनि नाम मख'नाय लोगो लोगोनो बियो आंखौ सोंहरबाय जे आंखौ न'आवहाय उखा होननानै गाबज्रियो आरो उषा थारमाने आरो जोंनि आफामोनहा माने एसे असमिया इनफ्लुयेन्स बेहाय उषाखौ उखा एसे गारांबोदों आरो दा बे आब'आबो जाबाय उखा नोङो माने मेथाइ लिरो नामा अल इन्डिया रेडिअ'आव नोङो मेथाइ हरदों नामा नायनाय बे मेथाइआ नोंनि नंगौना नङा खोनासंनाय जाबाय मेथाइखौ खोनासंबाथ' आंनि नंगौथ' बेनिफ्राय आङो मेथाइखौ नायफिनलायबाय आंनि बहियाव नंगौथ' बे मेथाइआ दंथारो बेथ' आंनि मेथाइ अब्लासिम खिन्थु आङो आंनि मेथाइआ एक्सेप्ट जादोंना जायाखै बेनि जेबो लेटार मोनथ'वाखैमोन आरो अल इन्डिया रेडिअ'निफ्राय दाना बिनि साननैसो उनावसो आंनियावहाय गांसे लेटार सफैबाय जे माने इन्दिरा बर'आ जोंनि अल इन्डिया रेडिअ' बे अल इन्डिया रेडिअ'थ' होननानै बुङा आकाशबाणी होननानै बुङो आकाशबाणी माने माबायावहाय गुवाहाटि सेन्टाराव माने बिथाङा सासे मेथाइ लिरगिरि हिसाबै एप्रुभ मोनबाय गनायथि मोनबाय बे लेटारा हरबाय आरो आंनो दा आङो गनायथि मोननाय लोगो लोगो आङो माखासे प्रसिडिउरफोर दङ बेखौ फिलआप खालामनानै आङो बिथांमोननो फाथायहरफिनबाय आरो बै दिननिफ्राय आङो 1985 मायथाइनिफ्रायनो माने सासे मेथाइ लिरगिरि हिसाबै दिनैसिम आं लिरगासिनो दङ आरो दिनैसिम आङो मेथाइनि थिलियावहाय 1450सो जाबाय होनदां दासिम मेथाइ लिरनाया आरो आं मेथाइखौनो मेथाइ बिदांनि लो हिसाबै दासिम गांस्नि मेथाइ बिदांनि बिजाबबो सोरजिखाबाय आरो मानो होनबा बेफोर मेथाइफ्रा ओरैनो बहियाव सेवनानै थांगोन ना बेनिखायनो आङो जाहाथे बुथुमनानै दोनजायो बेफोर मेथाइफ्रा बे हिसाबै आङो बिजाब महरै दिहुनबाय आरो आब'आ मेथाइनि फोथाराव गावनि सिनायथिखौ लाखाबाय गावनि सिनायथिखौ मोनखाबाय दा जोबोरै गोजोनथाव 1400 बेसेबां होनदों 1400नि बारा मेथाइ जाबाय आरो जोंबो खोनादों आं सानसे समाव अल इन्डिया रेडिअ' क'क्राझाराव आंबो एनाउन्सार हिसाबै खामानि मावदोंमोन बे समाव आङो नैबे इन्दिरा बर' आब'नि मेथाइखौ आङो दामनो मोन्दों बे आब'आ माने मेथाइ लिरो जोबोरै जोंनि थाखाय थुलुंगाथाव लाइमोनफ्रा बे आब'खौ थुलुंगा हिसाबै लानांगौ आङो आब'निफ्राय मोनसे बाथ्राखौ मिथिबावगोन जे थुनलाइनि गेजेरजों जोङो लाइमोनफोरखौ जोङो बोरै थुलुंगा होनो हागोन खारन जों मिथिगौ दानि लाइमोनफ्रा थुनलाइयाव ओरैबायदि माने मुखुब जादों इन्टारेस्ट लादों खन्थाइ लिरनाय सल' लिरनाय दा बिसोरो जाहाथे आरो साबसिननिफ्राय हामसिन लिरबावनो हायो आब'निफ्राय मा मेसेज होगोन जोबोर मोजां मोनसे सोंथि नंगौ दायो जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय खन्थाइ लिरनाय बा गुबुन गुबुन बेबायदि बिजाब दिहुननायनि मोनसे दोहौ फैदों बेखौ नुदों आङो जे लाइमोनफोरनि गेजेराव जोङो बेबायदि दोहौखौ जे लाबोनो हादों बे मोनसे जोंनि बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु फोथारनि मोनसे मोजां नुजाथि दा बेखिनियाव आङो आरोबाव बै लाइमोनफ्रा दानि जि जाखांबोनाय लाइमोनफोर खन्थाइ लिरनो लानाय रायथाइ लिरनो लानाय सल'मा लिरनो लानाय सुंद' सल' लिरनो लानाय बिथांमोनखौ आरोबाव आं खावलायनो लुबैयो जाहाथे जोंनि आयदाफ्रा थिमफ्रा माने गोदान थिमखौ हानहरनानै दिनैहाय मुलुग थुनलाइयाव जों नोजोर होयोब्ला नुनो मोनो गोदान थिमा थुनलाइनि थिलियाव जायगा लाफैगासिनो दङ जाहाथे बै दोरोङारि थिमखौ जोङो गारनानै बै गोदान थिमफोरखौ लानानै जों जाहाथे थुनलाइफोरखौ सोरजिनो हायोब्ला जों मुलुग थुनलाइनि थिलियावहाय जोङो गोख्रोङैनो जों बाहागो लाहैनो हागोन आरो आं बे बेलायावहाय मोनसे खोथाखौ बुंनो लुबैयो लाइमोनफोरखौ जे दिनै जोंनि गेजेराव ट्रेन्सलेसन लिटारेचारखौ जों खोब गोसो होनांगौ मानो होनबा जों खालि बर'जोंल' लिरोब्ला बे बर'नि आवथायावनो जोंनि सोरजिया थाखोमानानै थागोन बिनिखायनो जोङो हायोबा जों असमिया रावावहाय जों ट्रेन्सलेसन खालामनांगौ आरोबाव हाबावोब्ला इंराजि आरो हिन्दीयाव जुदि जोङो जोंनि सोरजिखौ जों रावस्लायनो हायोब्ला जोंनि थुनलाइ थिलिया मुलुग दरबारावहाय माने मुलुगनि फोथारावहाय माने जायगा आवग्रिहैनो हागोन बेखौ आङो नुहुरो आरो बेबादिनो हयथ' जोंनि मुलुग माबाखौ बर' थुनलाइखौ जों मुलुग थुनलाइनि गेजेरावहाय जे जोंनि बर' थुनलाइया माबादि बिनि थासारिखौ जोङो खिन्थाहैनो हागोन बियो माने ट्रेन्सलेसननि गेजेरजोंसो जागोन बेनिखायनो जोंनि लाइमोनफ्रा जुदि ट्रेन्सलेसनखौबो जुदि आखायाव लायोब्ला ट्रेन्सलेसन खालामनाय खामानिखौबो बेखौ आङो हास्थायो आरो माने मिजिंथिहरो जे जोंनि जाखांबोनाय लाइमोनफ्रा हानायमानि हयथ' बेबादिनो जायफ्रा इंराजियाव आखाइ दङ इंराजियाव ट्रेन्सलेसन खालामगोन जायफ्रा हिन्दीयाव आखाइ दङ हिन्दीयाव खालामगोन आरो जायफ्रा जोंनि उसुंसे राव असमियाखौ रोंगौ बे असमियावबो
ट्रान्सलेसन खालामोब्ला लासै लासै हयथ' बे असमियानिफ्राय हिन्दीयाव थांगोन आरो हिन्दीनिफ्राय इंलिसाव थांगोनखौ जों नुनो मोनहरो आरो जोबोरै गोजोनथाव आरो थुलुंगाथाव बोसोन होबाय बे आब'निसिम साबायखर बावबाय दा जोङो मिथिगौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि दा रेजिस्ट्रार हिसाबै बे आब'आ खामानि मावगासिनो दङ बेबो जोंनि थाखाय जोबोरै थुलुंगाथाव जोंनि बर' आइजोआ बड'लेण्ड इउनिभारसिटियावदि बेबायदि गोजौ पस्टखौ लानानै खामानि मावनायनि खाबु मोनदों बे जोंनि थाखाय माने थुलुंगाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा जोंनि गेजेराव जों माब्लाबा नुयो उन्दै गथ'फ्रा जर'खायै हिन्जावसाफ्रा फरायनायखौ नागारनानै सोरजोंबा हाबा जानो खारलांनाय गावनि बिमा बिफाखौ थगायनानै सोरजोंबा खारलांनाय आरो उन्दै बैसोआवनो हाबा जानानै गावनि जिउखौनो नेवसिनाय फरायनायखौ गारनाय बिजनेस मावनो गारनाय आबाद मावनो गारनाय दा बेफोर जोंनि थाखाय जोबोरै दुखुनांथाव आब' दा बेफोरबायदि जेंनाफोरखौ एसे खमायनो थाखाय बा गैया खालामनो थाखाय आब'निफ्राय मा बोसोन होगोन जोबोद मोजां मोनसे सोंथि नोंगौ जोङो दा नुनो मोन्दों जोंनि माखासे लाइमोनफ्रा गुबैयै जोंनि हिन्जावसाफोरनि बेलायावनो नुनो मोन्दों जे सोरजोंबा खारफालांनानै गावनि जिउखौ धंस' खालामहैनाय बा बेबायदिनो बायदि मैया बेबायदिनो गावनि जिउखौ फोजोबस्रांनायखौ जों नुनो मोन्दों आरो दा बे बेलायावहाय आङो बुंनो लुबैयो मानसिनि जिउआथ' जेंनाजों आबुं जाखानाय माने गिताखौ फरायब्ला नुनो मोनगोन नोंथांमोनहा जे गितायाव बुंनाय दङ जे जिउआनो मोनसे जेंना होननानै बुंदों लाइफ इज ए प्रब्लेम होननानै बुंदों जिउआनो मोनसे जेंना आरो बे जेंनाया जोंनाव थाखागोनानो मानसि हिसाबै आरो बे जेंनाखौ जोङो सौसिलांनो थाखाय जों साफ्रोमबो माने गोसो फोरानांगोन दाद जानांगोन जे आङो दिनैहाय बिथां डक्टर अजितआ बुंनायब्लादि जे आङो दिनै माने बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार मासियाव जिरायनो मोन्दों दा बे मासियाव जिरायफैनायसिम सफैनो थाखाय आंबो बेसेबां स्ट्रागोल खालामनांदों बेसेबां जेंनाजों मोगा मोगि जाबोनांदों बेखौथ' दिनैहाय बेवहाय बुंनांगौबो नङा आरो आं बुंनायबो नङा खिन्थु मानसिनाव जेंनाया थाखागोनानो बे जेंनाखौ जोङो इजिलि गोरलैयै जों आजावनानै लानांगौ आरो जेंना जायोब्लानो जे जोङो माबा मोनसे खालामनांगौ बिमा बिफाखौ जों बिराद रागा जोंनांगौ बे नङा बिमा बिफाया जोंखौ जोनोम होबाय मेगन नुहोबाय दा मेगन नुहोनाय लोगो लोगो जोङो माबा मोनसे जों थांनानै थानायनि जों खामानि मावनांगोनथ' जेब्लाबो जों बिमा बिफाखौ दाय होब्ला जानाय नङा गावनो माबा मोनसे लामाखौ नागिरनानै जोङो मोजां लामाखौ नागिरनानै जों लानांगोन आरो जिउखौ जों दैदेनलांनांगोन जे जिउखौ फोजोबब्लानो बा बहाबा खारलांब्लानो बेबायदिनो जेंनाफोरखौ जों फोजोबनो हागोन बे नङा मालाबाबो बेजों जोंनि जेंनाया जोबस्रांनानै फैया जेब्ला नों जेंनाजों मोगा मोगि जानानै गावखौ दैदेनहोलांगोन अब्लासो जोङो जोंनि जिउनि जेंनाखौ जों फोजोबस्रांनो हागोन आरो बेबायदिनो मानसिफ्रा मा खालामगोन स्ट्रागोलनि गेजेरजों दावखोबोनाय मानसिफ्रा जिउआवहाय देरहासार जानो हागोन बेनिखायनो आङो लाइमोनफोरखौ हिन्जावसाफोरखौ गुबैयै हिन्जावसाफोरखौ खावलायहरनो लुबैयो जे जेंनाखौ फैदोंब्लाबो बे जेंनाखौ सौसिलां जेंनाखौ नोङो इजिलि ला माने जेंनाया जेबो नङा जेंनानि दारैहाय जों गोबां लेसनखौ जों सोलोंनो हायोनो माने खोथायावनो दङ जे जेंनाजों सौसिलाङै मानसिफ्रा जेबो गियान गैयानो जाय मानसिया जेंनाजों सौसिबोदोंनो बेनावहाय गोबां गियाना बिनियावहाय थुबुर जानानै दङ बेनिखायनो बे जेखि एंगेलजों जेखि जेंना फैयाथों मानो जेखि स्ट्रागल फैयाथों मानो बे सौसिलांनानैब्लाबो बेखौ मोनहैनो हागोनखि हागोन दा आंबो बेबादिनो फैदों जेंनाया जोंहाबो दङ जोंबो निखावरि फेमिलिनिफ्राय फैदों एखेबारे गामियारि निखावरि फेमिलि दासिमबो जोंनि गामियाव थांनोब्ला बेसेबांबा घन्टा नांगौ अब्लाबो जों बिनि गेजेरावनो फरायबोदों रोंदों माने दिनैनि जि थासारि बे थासारिजों गावखौ खाब जानो थाखाय जोङो नारा नाथा नाजागासिनो दङ आरो बे नाजानाया मालाबाबो जिउ मोनसेयाव जोबा जों जेब्लासिम थैनानै थाङा अब्लासिम बे नाजानाया जोंनियाव थाबाय थानांगौ आरो बे नाजानाय गोसोआ जेब्लासिम जोंनियाव थागोन मानसिया एसेबांसिम आवगायलांनो हायो बेखौ आङो मोनदांदों आरो मोनदांगासिनो दङ आरो इयुन जोलैखौबो आङो बेबादिनो बोसोन होनो लुबैयो प्रफेसर इन्दिरा आब'नि बोसोनफोरखौ साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा खोनासंगोन गोसोआव लागोन आरो एप्लाइ खालामगोन होननानै आङो मिजिंथिबाय